हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो। दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय जोङो नै सासे जोंहा जोंनि ओइ बिजावजालि आंजों नुबाय थाग्राया बिस्रानि माने बाजै जायो आरो जोङो। बिस्रानियाव खाथियावनो हाबा जानाय नालाय इयाव गथ'नि उन्दैनि बार्थडे दङ। ओमफ्राय इयाव ओरैनो आलासि जानो लिंहरदों आरोना जोंखौ फैनाय जाया नालाय। ओमफ्राय बिनि बार्थडेखाबो आलासि जानो फै होनना लिंहरदों आरो जोंखौ। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। गेलेबाय थादों ओइनै र' बिलिफाङा ए इखौ खुगैना बायबा बाबु नों इसोरजों खारफानाङा दे। ओइ गुफुर गाननाया बार्थडे बया। बाबुनि सानब्रैल' दुइसिन इयो। बाबुना दाख्लै 28आव जाखांबायना, ओरैनो केकल' हाबाय। बिनिया दिनै 1 थारिखआव जाबाय। गेलेग्राफोरखौनो सेलायलायो बिसोरो। नोंसोरो हमथा मामाजों हमथा। बिबौआ नै बिस्रानि आलासिखौनो लाबोदोंमोन ना, लामासिम गाखोलांलायबाय। नोंसिना गारिखौ गाखोलांबाय खारबोबाय। ना फियोना बेबो बैबो बिस्रानिखाना? ओइ मोनसेयाबो नङा ए नैबेसो। ओइ मानो नों बिलिफांजों माबा फानो हाया नोङो, बेजों हाया नोङो। ओइ बाबु बिथिं थांनाय नै ओंखाम ओंख्रि संखांनानै आङो गान खोनासंबाय थादों आरामनो सानसेयाव। बाबुआबो गेलेनायानो जा खर' ओरै ओरै मावलायना गेलेयो आरोना गान खोनासंनानै मोजांनो। ओमफ्राय ओंख्रि ओंखाम संखांना जाबाय दालि ओंख्रि, दाउ ब्रयलारजों आलु, सबाय बिमा एवबाय आरो जोगोनार बिजौ भाजा, ओंखाम दै माबा माबि संनायावनो खोन्थानायावनो मेंलायखायो आरो संनायावथ' संबाय थायो। ओमफ्राय भिडिअआथ' मैयानिया बायदि मैयाहाय मोनानानै मोजाङै खालामनाय जायाखैना, ओंखायनो ओमफ्राय दिनैसो बिदि दा भिडिअ बानायफिनबाय आङो। ओमफ्राय जि दुस्थ'खा नालाय बिब'जों दखानाव थांना फैलायबाय। ओंखारना फै थबनो माबार फै दे आब' थांसैनो ओंखार ओंखार दे। मेथाइ लाना फैलायबाय आब'जों। दासो बाहेरायाव ओंखारबाय जोङो। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै। जायफोरा नायबाय बिसोरनिसिम thank you स' माच। ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय, बाय बाय। नैखौ जा आरामसो नुदों नै जोंहा ओइ खान्थाल बिफां दानफायनायनि मुरामोन बियो।